जिंदाबाद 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 एपीपी जिंदाबाद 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 एपीपी जिंदाबाद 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 दिनै जों अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड एबा एपीपीनि बिजनी डिस्ट्रिक्ट कमिटिखौहाय गजेन गयारिखौ आफादगिरि आरो नरेन चन्द्र रायखौ गाहाय नेहाथारि हिसाबै लानानै गासै 140 सोद्रोमाजों गोख्रोङै दाफुंनानै लानो हाबाय। बिजनी जिल्लानि दाब दाब जायगानिफ्राय नुजाथि फैनाय जा थान्दैफोर बिथांमोननि गोख्रों बाहागो लानो बेखौ दानाय जादों। जों आसा खालामो बेनि गेजेरजों बिजनी डिस्ट्रिक्टआवहाय एपीपीआ गोख्रोङै खामानि मावनो हागोन। फैबाय थानाय बिसाखै गथ'नि थाखाय एपीपी राजखान्थियारिया दिनैसिम माबायदि थियारि? जोङो बिसायख'थिनि थाखाय थाम-थिम जाथ'वाखै। जों जोंनि एपीपीनि दिनै सानथामसो आगोलाव जोङो दानथाम जाबाय। बे दानथामाव जोङो सारा बिटिसिआवनो जेसेबां जोंहा डिस्ट्रिक्ट कमिटि बा बेबादिहाय ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटि, बुथ कमिटिफोर दंमोन जों बेफोरखौ कमप्लिट खालामनो नागिरग्रोदोंमोन। बेबायदिनो जोंहा दिनै दाफुंनाया जाजोब्बाय। ओमफ्राय गाबोन जोंहा सेन्ट्रेल कमिटियावहाय मोननैसो विं जोङो कमप्लिट खालामनो गोनां दङ। गाबोन जोंहा क'क्राझारनि हेड अफिसाव बे दानाया जाफुंगोन। सेन्ट्रेल वुमेन विं, युथ विं आरो माइन'रिटि सेल, आदिबासि सेल आरो ओबिसि सेल बेखौ दाफुंना लानायनि उनाव गाबोननि जितु CWC काम जेनेरेल मिटिं दङ बे दाफुंना लाखांनायनि उनाव जोङो लासैहै जोंनि गासै फैगौ बिसायख'थिजों रिलेटेड गासैबो बाथ्राफोरखौ जोङो सावरायलांगोन। जेब्ला एपीपी राजखान्थि हान्जाखौ दाजेनदोंमोन गुबैयै एनडिएफबिनि प्रब्लेमनि थाखायनो बेखौ सल्भ खालामनो बिथांखिजों दादोंमोन। बेहाय जों समाजारि बिजोंबा माखासे बेरेखा हान्जानिफ्रा एनडिएफबिनिल' थाखाय दानाय राजखान्थि हान्जायाव गुबुन हारिनि सहाय मोननाय नङा होनदोंमोन। नाथाय जों नुनो मोनबाय थादों गोबां गुबुन हारिनिबो हेफाजाब होदों। बे बेलायावहाय माफोर फैगोन? नङा, जों मालाबाबो खालि एनडिएफबिनि इस्युखौल' लानानै बेखौ दादों होननानै जों मालाबाबो बुङाखै। नोंथांमोननि जुदि गोसोआव दङ 2 एप्रिलाव 2 एप्रिलाव जेब्ला जोङो लन्च खालामदोंमोन आंनि ओइखालिनि स्पिच, आंनि जितु बाइट होनाय बेयाव नोंथांमोनहा खोनागोन जे जोंहा जितु थाखानाय जि सासन बेबस्था दङ बेनि जोंहा दिनै रैखाथि होनो गोनां दङ। जोंनि यां जेनेरेसनफोरखौ रैखाथि होनो गोनां दङ। रां आरो नंखाय बुंनायनि सायाव जोङो राजनिति खालामो बेफोर खोथाखौ जोङो बुंखानाय जादों। बेयाव इस्युआ एनडिएफबिनि थाखायल' नङा। नंगौ जे एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिफ्रा बेखौहाय दानानै होदों। बिथांमोनहाबो मोन्थाय दङ जे थांनाय गोलाव सम 33 सम बिथांमोना बर' रायजोनि जौगाथायनि गावनि खुंथायनि जा सिमां नुदोंमोन गासैबो बिथिङाव जौगाथाय लाबोनाय, खामानि मावनाय आरो उदांस्रि मोनहोनायनि जितु सिमां नुदोंमोन बेखौ दिनै एकर्ड जानायनि उनाव बिथांमोनहाबो सोरखाराव बाहागो लानानै मावनो मोननायनि मोन्थाय दङ आरो बेखौ जा सिमां नुदोंमोन बे सिमांखौ जाफुंहोनायनि बिथांमोनहाबो मोन्थाय दं। आरो बेबायदिहाय बेखौ जों मोनो खालि एनडिएफबिनि इस्युखौल' लानानै नङा। एनडिएफबिनि इस्युआबो डेफिनेटलि बेयाव दङ। नाथाय जोंनि बे बिटिसि हालामनि जोंनि जि अबस्था जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय जों दिनै एसे खोमसि नुहुरदों। इयुनखौ जों दिनै यां जेनेरेसननि जि इयुन जोंनि बिटिसि बेबस्थायाव बेखौहाय जोङो दिनै लोरबां नुहुरदों, खैफोद फैसि नुहुरदों। बेवहाय जोङो एपीपीखौ मोनसे बिबान हिसाबैसो लानो थाखाय जों फैदों। बेयो खालि पावार बा गादिनि थाखाय नङा, नाथाय मोनसे मुभमेन्ट, मोनसे बिबान हिसाबै जों माने बिबानखौ लानो फैदों। आरो बे मुभमेन्टआनो जाबाय जोंहा समान मोन्थायनि थाखाय मुभमेन्ट जागोन। बियो सोमावसारनाय जागोन पलिटिकेलि, जोंनि जास्टिसनि थाखाय, जोंनि गोजोर जौगाथायनि थाखाय आरो जोंनि गोजोर सान्थिनि थाखाय। थेंक इउ।